yang belum. Tapi nak kuliah tu, hak dia. Ekor, pero kalau macam tu, itu mana tu, apa tahu. जों दिनै जोंनि खुमलुं प्रेस क्लाबनि बिसिंथै बालाय खादुं हाजोनि बिसिंथै महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुरनि सिलरा हाथाइनो खालनो खादुं हाजोनि बिसिंथै जोङो यात्रा खालामनांखा आबनि बागै स्पेशली आं जोंनि प्रेस क्लाबनि बै हासिनि जत लुगरकनो खागा हामथाय हामबाय मायाफोरो तेवबो हायकेनो दिनै जोंनि गुबाग्रानि आचाइमा सालनो एरेन्ज खायनाय जोंनि प्रेस क्लाबनि दाखु अमल्यताय दाखु बेन्जामिन पुरनो हामबाय मारो बर' खरगनि साइटो बुंबाय जों दिनै अबहायके महाराजा बीर बिक्रमनो मुलुग खायमानखा जों गतनो सायमानो महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बाहादुर जोंनि 184 गुबाग्रा दंनि बिसिङाव बायथा गुबाग्रा बिनि सामुरनोथै जों बरम दै बन मुलुग खाय जों दिनै सामना यात्राखा बेयावबो हायगोन हासि गोनाङै जों नुबैमानखा गोबां मा अर्गानाइजेसन गोबां मा मखा गोबां बदल क्लाबनि बिसिंथै सालनो दालबिदाल बेरेमबाय दालबिदाल सामुंबाय यात्रा जगै दंमोन जों सायमानो जराबो हासिनि सिगलारक हासिनि जिरायरक गोबांखौ जिरायरकनो ड्राग्स लाइक बयजाक महाराजानो मुलुग लाइमानि लगे लगे जों ससियेल एक्टिभिटिसनि बिसिंथै हासिनो सिगलारकनो दालबिदाल सामुंखुमुंनि बिथिंथै खेला दुलाबाय थोंमुंबाय सामुंखुमुंबायके जों ड्राग्सनो देबेंनानै बायसाना हारमनाबो जोंनि प्रेस क्लाबनि आबादनि बागै हासिनि लुगरकनावबो नखयनानै मुसुंगो जों महाराजनि हाजाइमा सालनो फालायमानि लगे लगे जोंनि लुगु हाम सामुंनि बिथिङाव जतनि कदरखौ सामुंके ड्राग्स हाय हामियानो देबेङै जों जोंनि ससाइटिनो मोनथांगोन आरो आं कक्सनानि बागै गयनाय जे program organize ini rau forum je kok nalai Contohnya na hambai Islam ni member dai orang ada mata kene contoh samung bangai jeung bedo gini tongai dong no jeung kini 113 years ni birthday celebration khai dong sini Maharaja Jotun Sai Paichat je sini tiba hamdeno birthday celebrate ya ओमफ्राय जों अनेक दंखावो दंथ'गो जोङो बाहाय दिन जों सेलेब्रेट प्रति बोसोराव खायमानै थांगौ बा जों फिउचाराव देबावा बाहायके जों जागा जागा गोबां मा खालिखाय आबो जोंनि मिथिमु दङ होननानै सानबावो ओमफ्राय जों पाइकेलिया हामबाय मारो जों जोंनि सुखु खस्थ'नि बिथिंफोराव बा जोंनि Kain juga dengan jaga-jaga tahu koni pada nak celebrate dengan kono muncul ini hasil raja orang itu tak kena dengan orang dari sini kono nago awam bagai kono nak hambai jar-jar jaga korona celebrate kayak mana kono baik kita hasil ini jaga korona sini press club ni itu kono nak hambai jaga nago kai je manja ya rong no जों सिनरो प्रेस क्लाब नि मेम्बर रं जे मालाय रं no je manja ya rong no जों सिनि बखाखदै जों बंनि हानि बसं न रं no हामबाय उतरो जे नगो न असुबिदा रंनि फाइनि आफानो जों वानसो न रं बसंबायनो लगिन दं होननाय ओंखायनो जों दिनै कुमाला रनायै जों अरगा बनरो माब्लिबो कुम बक लायखा ओंखायनो सिखनसा प्रग्राम खालिफोना जों बनो मुजु खायनो हामजागै प्रति बोसोराव जों खायनो नेयाबो हायके जों जायखौ एन बोसोराव बोसोराव ते फटो रखै खालिनो नवा सुलेन हामबायाम सुना